sini sosial media no sini mangkino coverage comment bagai जों दिनै बाद मांखा जे दिनै फुङाय जों मबाइल खुलुगैनायमोन नुजाखा अनेक जागानो शेयार खायजा जे मिया चरिलाम बाजाराव हरनि 10टा कि 11टानि बिसिङाव खायसा घटना आङो नोङो बरम गोनां जाकिर हुसेन नोङो खरकसा तिप्रा मथानि लिडार बुजागो नोङो जों खोनावो आजागाव ओंके आबोनि बागै दिनै जों बादखन मा दिनै जों प्रेसमेन्ट मा खायगा तामनि हिमालय अमनो तैनाय सिनि चरिलाम कन्स्टिट्युएन्सियाव কোনো একটা উত্তেজনা সৃষ্টি মানো কারণ মমকা যে খানামানি মতে তিন হাঁকে সিনি জানা মতে অম কোনো পলিটিক্যাল ইস্যুয়া কারণ তাবো কোনো প্রোগ্রাম বক্রৈ চরিলাম রগ যে তিব্রা মথানি আজাगा थाङै যে তিব্রা মথানি লিডার বুজাगो হইनै जों যে অম কাছে পলিটিক্যাল ইস্যু খাयनानै गाबोन बागै अमनो तैनाय एलाकाव अनेक उत्तेजना सृष्टि मानो ओंका आबोनि बागै जाते सिनि बिशेष क्लाय सिनि जे 10टा साब जे बिसि बिश्रामगन साबजेक्टनि आन्दाराव जाते सिनि YTF TWF त्रिपुरा मथा जत सिनि जे एक्टिभ वार्कार्स नरबो सचेतन मा दंनाय जाते अमनो तैनाय गुजब सरिनाय जाते BJP त्रिपुरा मथा কোনো একটা সংঘর্ষ নেই मानो ओंका आबोनि बागै जों शान्ति श्रृंखला नारगै तनन बागै त्रिपुरा मथा ताय BJP एलायन्स पार्टनार अमनो जों नारगै तनन बागै एलायन्स बजाय तनन बागैनो दिनैनो प्रेसमेन्ट खायजाबो ओंके आबोनो मा सावो जे कोनो सामुं जों पार्टिनि खायनो थांके मावान सुबो तामनो कारणे आ गतनांखा आ गतनां जों गाहामके नायखुलायाखैनो जों जे कोनो स्टेप नानाय गुबुन जुदि पार्टिनो तैनाय जुदि आबो माहाय गतनाङै दं हाके सिंगापुर पार्टी डिसिसन नानाय सिनि MLA साहेब दङ MD साहेब दङ बरंनि परामर्श तैनो जों बबाग्रानि परामर्श नायनो जों स्टेप नानाय फातसा खालाय जे कोनो जागा जों ताबो आमनो तैनाय उतेजनमन कगिया अन बागै आं सिनि चरलम कनसिन जत एलाका बासिनन सावो जाते आमनो तैनाय कोनो একটা মানে উত্তেজনাङै यातै মানে শান্তি শৃঙ্খলা বজায় থাকার বাगै आं दिनो प्रेस मिटनि माध्यमे आं कइ हामबाय हयमारो सिनि मीडिया ताकुगनो तामनिका जों दिनै प्रेस मिट खायमेनि हांखाय जों मियानि जेता घटना चरिलाम बाजाराव जे हरनि 10टा कि 11टानि बिसिङाव आरो सिनि खरकसा जाकिर हुसेन बुजामातै किसा कयेकटा माने भाइलेन्स उनि दंमानि आबार जों टोटालि जों साननानै मुसुंगो आं एज ए युथनि खरकसा वर्किं प्रेसिडेन्ट हिसाबै आं साननानै मुसुंगो तावसा जरा कोनो पार्टी गथ तैने कोनो आबा कायसे किसिन थानि इनफरमेशन मुसपाया ते जों आबनो पलिटिकल पार्टी पे कोनो जरित होनो जों आबनो जों वान सगि जों नाया तामनिका जों थानाय दुइटा प्रेस मिट जों नुखा जे आबनो जे पलिटिकल इशू खायै सिनि चरिलाम कन्स्टिट्युएन्सियाव जेता उत्तेजना सृष्टि खायनो नाय दंमानि बा किसु किसु बररक दुइटा एलायन्स पार्टीनि बिसिङाव जेता वाल लिरना नाय दंमोन बा काजे सृष्टि खायनो तायनो नाव जों नुगै दङ आबाहाय जाते यावै जों दिनै प्रेस मिट खायनो जों बादगत मांखा तामनिकाके गोबांमा बरक हयतो साइमिया तावत मिडियानि समायाव गोबांमा बरक आबनो नुगै हयतो खाव जले मुं बा कायसा वानसुं हामिया फायमानो आबो हायिङावै जों जत आङे जे YTF हिसाबै चिनि YTF नि सिनि सलिम जत YTF ना आं ककनानो मुसुङो मनतै कोनो बैलेंस तांलायदि म कोनो एरम कोनो একটা पलिटिकल इशुया म एज ए जस्ट बाजार हिसाबै तामलाखाबो जों आबनो जों आगतनाव जों सेरिनायनै आमगे जतनो जों दिनै मिडियानि बिसिंतै जों कसानानो मुसुङो म कोनो पलिटिकल बाय कोनो कायसे गदाल जाकरै एज ए तैसिन थानि कोनो इनफरमेशन बसौ फायको जमे सिनि खरसा तिबारम थानि कर्मी बुजागोनि सिनि आबा हाथानि सिनि थानि कोनो कायसे इनफरमेशन जों मायाखौ आउन बागैनो आं साननानै मुसुङो BJP तिबारम एलायन्स पार्टनार मन सबायनि बागै किसु बररक मन अनेक चाइते गय दङ बा नष्ट खायनि बागै चाइते गय दङ आबहाय जाते यावै आं जतनो मिडियानि बिसिंतै मननो लास्ट आं ककासानाय जाते केबो मनतै केबो बैलेंस तांदि आर मनतै केबो कायसे उत्तेजना बा वालेमु बा काजे जगरा सृष्टि जाते यातै ताई एलायन्स पार्टनार बिसिङाव कायसे कोनो जेथा कायसे चिन थानि तामाने कायसे सम्पर्क हामिया खायातै आबनो तैनो आं मिडिया काउन्ट बिसिङाव काउन्ट कासाना मुसुङो हामबाय गथना आंनि जागलो बरमतिनि बिसाम पिएसए एफेर नि आरो तिब्रा मथनि खरसा मको संबराव बुजा ओंका आबनो तै केला रखे कोनो साइड बुजा आबनो तैबो सनो कोनो इनफरमेशन kana थानायाव थाइसिङाव कंसाका आबो हायते तावसो जरा चिन थानि कोनो इनफरमेशन करै तैसिं इनफरमेशन मायाखौ
Ang bagay sing joti sotikar bo hai gotana ting abo sing seri nainai naya ko ge sing abo seri nainai sotikar da sini kono bujai tang batam ni bo tam na bagi bujaka ba abo sing seri nainai kintu tapso jora sing abo ni kuni information sin thani sing maya ko ang bagay na ang hai hai sanam sango monotoi ke ba jate balancing atoi Nung khorsa lidera jaga ko. Da amo kaya ta mono. abo sing as a political hisabe sing abo sing seri nainai abo tam bagay bo hang nakya abo sing seri sing as a party ni hisabe sing youth hisabe bo as a working president sabe youth ni ang abo seri nainai te gotana na bo hai gotana amo na ham ki seri nainai Sab sab kaimat kana. tini oro